जों दिनै खामानि मावला आलासि जानो थांसै सानसेलानाव आं दोननाल'सो फैगोन नोंखो बे गामसादो थांगोन नामा ओंखारै थां दा फैफिनगोन आङो ये गैलालै दिनै हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि मोखां सुवाबाबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना नायलांलायदो आंनि एन महिलारि अफिसियेलनिखौ ओमफ्राय जाथ' उनथियाखै निउ एम्फौ फिसा मासे दंफैयो आरोना दा एम्फौ फिसाखौ देखायनानै होगोन ओमफ्रायथ' एम्फौ गेदेरानो जाबाय दैमानि गांगा थफा बियो उथियाखै खोमाया खोनाबाय दं थेवब्लाबो उनथियाखै दै खामानि मावनो टाइम जाबाय उनथिदो 8टा जानोसै बाबु सना उनथिदो एन्जर मामु नुयोलै नोंखौ हो उनथिदो एन्जर फिसा मबाइल नायबाय दं मालाय नै थोनो होनदोंबाय आरो जों आइयाव नै एन्जर फिसाना हाथायानो गैया दै नै हाथायखौ दिनाय आब'नि फिसाला फैना दंफैयो आरोना नै खिजा नै दासो उन्दैना फैदो इबो जोंहा बाजैनि फिसाजो फै दासो उथिदो आरोना बाबाया उथिबाय रागा जोंबाय नै उथिया गारा दासो उथिदो बेसेबा 7टा जालायबाय आं ओंखाम संबाय नोंहाय दासो सारै मोनदों मालाय रां सुबाय साहा फुदुंबाय एसे गोबां ना दै गुदुं ओंखाम संबाय नै दिनै आइया सारिखौनो मोनाखै बेथार मेंजोबनानै ओंखाम सुहैनोसै आं दाना नै जोंना फाइनाल लुक रुमा जाबाय ओरैहाय फाइनाल जाजोब्बाय आरो माने दिनै साफा खालामनानै इयाव माल सोलायसिगोन ओमफ्राय नै खेरखिफोराव गुफुर होबाय गुफुर होदो इयाव ओमफ्राय जानै नैयावबो दरजायाव गुफुर होबाय माबोरै नुदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर कालारखौ नै एबार इ रुमसेया जोबखांबाय नालाय एबार फैलायनोसै नैयाव नै मेदाम मोननि रुमाव मेदामा साफा खालायगासिनो नै माबोरै मोनदों कालारफोर नायनि हो जानो मोनदो बुथुमनायनि नामा नै जोंना बिसना बोथ्रोगासिनो बोखारजोब्बायानोस' एबार इया दिनै इयाव फैगोन इयाव फैलायसिगोन बेफोर माखा बोखारनांसिगोन आरो इयाव पार्टि बनांगोन कारपेट इनि उनाव आरो खामसालियाव फैगोन खामसालियाव फैखांनायनि उनाव बाहेराव थांगोन दा जों थरायनाखौ नायहैनोसै थरायनाया मा मावदो ओंखाम ओंख्रि मोनगोन ना मोनाखै खामानि मावनो गारनाय मा खालामदों गेलेबाय दं थाब होफैदो माखो गथ' माखा बया रायदो नामा हो मानो गेलेबाय दं हो मानो रायजादो दाबो मादो रायजादो नामा बिमा दै माने बिमा दाउ खेबखोनि नुबादसो मानसिखो दाउ खेबखोनि दहायनिफ्राय सागोन नोंनो गाख्रावनायखाय आङो लुना होबाय ओमफ्राय खायबो लोगो नांनानै एकदमबारे माबा माबि गरम जादों मानसिया हराव बया गरम जाखादों नै दा फुंनि हरनि गरमानो फुङाव खाराखैनो डक्टराव दोनखायनोथ' नै आलु एवलायदों आं गावसोरनो जाथों होननानै आलु ब्रायस' ओइ नै एम्फौ माने जाया आंलाय बैनि मैगं होबाय इयो मा मैगं इले माबा हो मा हो ओमफ्राय नों मानसिया लागै सिबाखै
सेस्ला सिबनांगौ सोरनि खामानि आं इयाव हाबजाब बोथोर बावबायसो रुमाव हो बोथोर खांजोब्बाय गासिबो बोथोर खांजोब्बायानो नोंथ' मोनसेबो खामानि मावफैयाखै इयाव इयाव मा खालामनो रोंगोन नोंनिबा ओमफ्राय मोदोमालै मा बाथ'स' ओमफ्राय माने रुम मोननैनि कालारखौ नायनानै बबे मोनसेखौ फोरखौ डिसाइड खालामबाय दं आरो असला ओमफ्राय पुराना मडेल ओंखारदोंना आङो इखो ओमफ्राय बाथ' खालामफिनसिगोन रायो ग्रिन बाथ'जो इदोफोन मोननैफोन मोननैफोनबासो जागोन ओरैखो इखो फोनबाय ओमफ्राय बाथ'खौ इखो ओरै फोनबाय नोंथ'ब्रा दे ओंखामाव थाब थाब खुरदो आलासियानो थांसै माबार सालदिलानावलै खामानि मावला दिनै नामा हो दे खुरदो ओंखामा दे माबार जानानै थांसै खसाब्रा दे माबार दे खुरदो दे माबार थांसै आलासियानो थांनाङा इ माखा खामानिया इमान आलायसि नाङाना मानो थांनाङा मानो बिराद दुखु मोनगोन नामा इ माखा आलायसिलै आरो माबार हानायखौसो नायबाय दं आङो ओमफ्राय माबार मावथारदोसो ओमफ्राय दिनै मावो मा जागोन नाङा थांथारना बेलेग दिना थांलासै इयो ओजाफोर थांबा थांनो हागोन ओमफ्राय माबार मावसिन मावहैदोसो मा दंबावो दिननो खस्थ' मोनथारबाय आङो मावबाथाय माबायदि मावना होनांगोन ओमफ्राय मावाबाथाय माबायदि रोङो नाय जोंलाय जमेखौना हा थांमारगोन दे होमबालाय माथो ओंखाम जानानै ओंखारदोसो माबार नामा थांनो थांगोन नोंलाय हो थांगोन माबार आथुर बेरेफुंजा गोथाव जालायबाय दिनै थरनाया संना होनलायबाय जोंना आलासि खासे जेबो जाया आलुल' जायो नामा नोंलाय नोंबो जायाखै एख' बिलाइदो दाउदै आलु फ्राय बे कुट्रा मैगं बे ओंखाम बया कट जाखायो माने नामा बया जादों जलस जानो बिदि खादों गोथाव मोनदों गोथाव मोनदों दे जादो माबार ओंखायनोथ' माबार जादो जाग्रोनोसै जों दिनै खामानि मावला आलासि जानो थानोसै सालथैलानाव हो मानो आलासि जानांगौ जाखो ओमफ्राय थांना खोनायाखै बोरो माथो एसे गोबाव ओंखारनायल'आनो आं दोननाल'सो फैगोन नोंखो दा फैफिनगोन आङो मा खालामदों नोंलाय ओमफ्राय हो आं नोंखौ दोननाल'सो फैगोन ओमफ्राय आरो थांफिनगोन आङो फैनानै ओमफ्राय बिदि दोननाल' फैनायाव आं ओंखारलायनांगौ जाहैबाय हो दे लिपस्टिकफोरा माबारगोन हिन्जावफोरनाबा नै खालि इनोल' जाबाय दे आंलाय दे गय जानाय गोजा जाखादो दे बावै मा लादो मा मादोलै एसे गोबाव जायोना साला गारि लाना फै माबार बदनो मेदामा बया सिन्था जाखादो नै न'आव थानो दोननाय लोगो हो सिफुं लाना दंखायो नै टेनसन जाखादलायो बा दे बाबार
알라지 고다이 알라지잖아요. 뭐래 그거 네 사바이 thấy 예 tùy là lên thế nhỉ 예 tùy là lên thằng bông con wah buara sangat jauh wah iya gila lu itu gila lu itu gila ini ya ada apa ayo coba wah cekin mereka punya itu deh raga Jini nungguan, jini nunggu tangde. Iya, kerja besok. Nunggu tangde jini. Kerja besok. Hei. Oh, ada apa? Ada apa? Bro, masa ke? Ya, kerja nak nukai. Ini tangga patah. Kerja nak nukai. Apa tangde? No orang nak gede. Ayo, itu ni lebar no tangga gede, itu ni tangga lah. Bye bye. April selesai apa? Wah, ulang tahun semua. April selesai apa? April selesai. April wah. Nih macam apa yang nak kata ini? Ih, benar tuh. Selesai. Bye. Toko jangan tarik, am cewek. April Fool, ini April Fool. Dengar tarik nih, anak toko jangan bete ini. Kamu, kacang, ya? April Fool, ini April Fool. Wah, toko jangan kacang. Wah, toko jangan kacang. Wah. Ini, salnya ini yang tangguh. Berenang. Gusto kayo nagdambay ng gusto kayo da. Berenang. Wah. Berenang. Hah? Sama saran dendang ơi. Mbak. Nyari people ke bawah denang ơi. Mbak. Itu kari saya bisa kawin nani. Wah, berat tuh kumbenan lah. Mbak. Wait na kala. Kau yang menang lah deh kari saya bisa kawin ini. Wah. Angat ntar nggak sampai na. Wah, cinta sangat na. Wah, cinta sangat na. Makan wah, cerita na dong tang matar gendan yang sampai na. Mbak. Itu kari saya bisa kawin ada. Mbak. Kasih gue karbai tang den. Nanya makasaway. Nanya gue karbai. Ande utuh karangun. Banyak aja. Mbak toko sama mbak ya. Sekolah dong ah. Oh. Ngera tuh rumah tangga. Sebaik mbak. Toko ini mbak ya. Nama. Ya. Toko sama nih hijab nah. Lama ya. Lama toko yang tangga jam so. Raja ber. Gue tangken sesandang ah. Raja ber nih sih toko yang tangga lecok. Raja ber sih toko yang tangga lecok. Kebetulan kayak di mana? Kayak karena yang udah naik terus tuh. Nggak ibar nih. Isa mak tuh kayak rebak. Kon kalam nane di sana nampu ya. Sang gimak nih warna kebak. Sang gimak kamu nyolong kada tang si. Nale. Isu mak tuh kayak rebak di sana nampu ya kibe dong nan kabe dong nan lampu ini. Deh honor nane. Deh. April Fool kalam sana nih tak tulah warga kamu mau nong babi tahu nih. Maafnya. Maafnya. Video mana itu orang bukan kata dia ini. Dan yang mana drawing belum jadi kenal lebih tahu siapa kalau kasih nak kawan itu pasir ke senegara ni. Benda pena kulina su gudan taran nasa tulah tu nama bicara. Balik orang ke Mabadin dan lagu berpung.
नै न'आव थांनो होनबाथाय खामानिखौ हगारना फैबाय माबा दोनदो बुंबानो जाबाय नै फरायनानै ड्रयिं रुम